जोंनि जयैनो खौसेथि जानानै बिपिएफआव फैनाया माने जोङो सिगाङाव बे बिपिएफआवनो खामोन गोबाव सोलिबोदोंमोन जों बिपिएफआवनो बिनिफ्राय फुरा गासै गेजेर खलबाव जोंनि सुबिदा नागिरनायाव सुबिदा मोनैनि जुनै जोङो गेजेराव माबायाव हाबनाय जादोंमोन इउपिपिएलनिफ्राय आरो नै जों जायगायाव सुबिदा मोनैखाय दा बिपिएफ दलोआव जोङो जयैनो खौसेथि जालायना फैनाय जादों आरो इउपिपिएल दल हिसाबै बा इउपिपिएल सरकार हिसाबै जेबो नोंथांमोननि समस्याफोरखौ गैया जेबो मोननाय जायाखै जों ओंखायनो दुखु मोनदों जोङो इउपिपिएलनिफ्राय ओंखायनो ओंखारफिननाय जाबाय जों हानि समस्याखौबो जेबो गैया जेबो फोसाबना होनाय जायाखै बिसोरो ओंखायनो जोङो दुखु मोननानै बे नैबे दानि माबायाव हाबफिननाय जाबाय जों गासै खयजन दङ बिसोरो 28 जन दं जाहैबाय सिगां समावहाय जोङो माने दंनाया बावनो दङमोन माने मा होनो इउपिपिएलआव दंमोन आरोना दा इउपिपिएल सरकारा माने जोंखौ थगायनाय बायदि जाहैबाय जेबो माने अनसुंथाइबो होआ लामा सामाबो होगोन होननानै थगायनाय बायदि जाहैबाय आरो जोंखौ दा जों बिनि थाखायनो सिगांनि सरकारखौनो जोङो नांफिनगौ होननानै जोङो दा जोंनि बे बिपिएफ सरकारावनो जोङो नांथाबनाय जाफिनबाय आरो दा नोंथांमोननि जि निउस पर्टेलखौ आङो गिबियाव आं हामबाय होयो गोजोननाय आं बावग्रोयो दिनैहाय 14 चिरां ब्लकआव जोंहा 67टा भट सेन्टारफोर दङ बा बिनि असिलायैनो 67 जि बुथ कमिटि बेखौ दाफुंनायनि गेजेरजों दिनैहाय आगुनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि सारा दिनै 14 चिरां ब्लक बिपिएफआव बै बुथ कमिटिफोरखौ लानानै मोनसे गेवलां मेल जानानै थाङो दा बेवहाय जोंनि सान्थिपुर प्राइमारिनिफ्रायबो जोङो बुथ कमिटिजों लोगोसे गोबां पार्टि वार्कारफ्रा जोङो बाहागो लाहैयो बेवहाय दिनै सान्थिपुरनि सिङाव फाथालसाना गामिनिफ्राय गासै 28 जन दिनैहाय बिपिएफ दलखौ मोजां मोननानै बिथांमोना फैयो मानो होनोब्ला बिथांमोना सिगाङाव बिपिएफखौ समर्थन होदोंमोन नाथाय गेजेराव इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफोरा बिथांमोनखौ गोबां आसा होनानै हा हुनि सुबिदा होगोन होननानै आरो साख्रि बाख्रिनि बायदिसिना सुबिदा होगोन होननानै दैखरनि बायदिसिना सुबिदा होगोन होननानै बिथांमोनखौ इउपिपिएल सरकाराव बा दोलोआव खामानि मावनो आरो भट होनो बिथांमोनखौ बिदिनो फुख्लायनानै लांदोंमोन दिनैहाय बिथांमोना बुजिनानै दिनै बिपिएफ दोलोआव जोंजों ज' थानानै खामानि मावनो बिथांमोना दिनै आवगायबोबाय थिग बेबादिनो दिनैहाय काम्पा बरगयारि सार आरो हाग्रामा महिलारि सार नुजानायनि गेजेरजों बिथांमोना दिनै जोंजों फिन बिपिएफआव फैफिननानै आरो जों बरायनानै लानाय जाबाय जोंबो जितु बिथांमोनखौ इउपिपिएल सरकारा माखासे खामानि मावनायनि प्रतिश्रुति होदोंमोन नाथाय मावफुंजानायखौ फोरमायदो ना मावफुंजायैखौ नोंथांमोननो फोरमायदो मावफुंजायैखौ बिथांमोना जोंनो फोरमायनाय बायदियै आरो जोंबो जिहेतु जों नुगासिनो दं मानो होनोबा जोंनिनो एरिया फाथालसानाया जोंनि सान्थिपुर एलेकानि दरसे गामि दिनैहाय बे जायगाया दिनै हा हुनि जेंनाया जोबनो थाङाखै सिगाङाव बिपिएफ सरकारनि समाव जेनेखि हा फाट्टा होदोंमोन बे समाव गोबां इउपिपिएल दैदेनगिरिफोरा बे इउपिपिएल सापर्टारफोरा बै गामिनि सापर्टारफोरा बिपिएफनि हा होनायखौ नाङा आरो जोंनि इउपिपिएल सरकार फैयोब्लानो ओरैनो जाखानांगौ होननानै बे फाथालसाना खुंग्रेब उदालगुरि बे जायगानि इउपिपिएल सापर्टारफ्रा बन्सिथ' गावसोरखौनो खालामनानै लाबोदों दिनैहाय बिपिएफ सरकारखौनो बिथांमोना लुबैफिननानै आरो फिन बिथांमोननि जे हा हुनि समस्या गिबियाव जों मानसि हिसाबै थांनानै थानांगौबा हायानो जोंनो थामोनथा हिसाबै जोंनो नांग्रोगौ बे हिसाबै बिथांमोना आसा खालामनानै बिपिएफआ फिन गभर्नमेन्टआव फैफिनोबा हा हुनि समस्या गामि ओनसोलनि समस्याखौ मावफुंनानै होगोन बेखौ आसा लानानै बिथांमोना दिनै फैनाय जाबाय एमपि इलेक्सन जे फैगासिनो दङ बेसेबां आशाबादि एमपि इलेक्सना जोङो क'क्राझार सीट हिसाबै बा समस्ति हिसाबै जों एकदम 100% रोखा देरहानायाव जोङो फैबाय दिनैनि जि रिजाल्ट मथथे दिनैनि जि नोंथांमोनाबो साननानै आरो ससियेल मिडिया गासैबो ओरै बेरायनानै दिनैनि दिनाव मिथियो मानो होनोबा एकदम क'क्राझार हिसाबै एकदम रोखा जों देरहानाया बिपिएफ पार्टिया देरहानाया एकदम रोखा आरो दरं उदालगुरि हिसाबैबो एकदम जेरैहाय 100% देरहानाया बिपिएफआनो फैबाय जों बेखौ बुंनो हायो प्राइमारि हिसाबै जोङो थांनाय
BTC इलेक्सनाव जोङो जेनदोंमोन। दिनैनि दिनाव जिबादि जोंनिफ्राय जे UPPL आव थांनाय BPF-निफ्राय UPPL आव थांनाय आरो गोबां UPPL हिसाबै बायदि बायदि माबायाव थानानै संगठन बा पार्टियाव थानानै भट होबोनाय बिथांमोना दिनै BPF-जों लोब लोब फैगासिनो दङ आरो जोंनियाव कयेक दिननि उनाव गोबां जोंजों जयनिं जानो थांगासिनो दङ। सान्तिपुर प्राइमारि हिसाबै जों बेखौ लागासिनो दङ। मथे जोंनाव लिस्ट जागासिनो दङ, फैगासिनो दङ। जों मोनसे प्रग्रामनि गेजेरजों जोंनि एलेकायावनो मोनसे जायगायाव बेबायदि प्रग्राम लानानै जोङो जयनिंखौ खालामगोन। जितु मैया UPPL-आ रायन' थिनालियावहाय मोनसे जयनिं प्रग्राम लादोंमोन। जोङो मिथिनो मोन्दों जे बिथांमोना गावसिनि मानसिखौनो गावसिनि जयनिं खालामदों होननानै। बेथ' सैथो खोथा, बे सैथो खोथा। जोंबो नुदों, जोंनिफ्रायबो जों मानसि थिनहरदों। बिथांमोना 1200 जन 1200 सा माने UPPL-आव BPF आरो कंग्रेस बायदि बायदि दोलोनिफ्राय मासाब जाफैदों होनदों। नाथाय गासै मिटिङावनो 400 जननि बारा नङामोन। बोरै 1200 जन मासाब जाफैखो बेखौ साफ्रोमबो रायजो राजाया मिथियो। दिनै मथथे बेखौ जोङो बुंलायनांला, साफ्रोमबो रायजो राजाया मिथिगौ। जोंनिफ्रायथ' थाङाखै, सान्तिपुरनिफ्राय जोंनिफ्राय थाङाखै। उदालगुरिनिफ्राय कयेकजन थांदों होनदों, खिन्थु गावसिनि भटार्सखा, गावसिनि सिगांनि भटार्सखा। जोंनि BPF दोलोनि BPF सापर्टार हिसाबै सासेबो थाङाखै आरो बे माबा नङा आरोखि, जों फोथायनोनो हाया। सान्तिपुर प्राइमारिनिफ्राय थांदों होननानै बुंदों, खिन्थु उदालगुरि साइडनिफ्राय हादारनिफ्राय गावसिनि भटार्सखा हिसाबै थांदों। खिन्थु जोंनि BPF दोलोखा हिसाबै BPF-नो भट होग्रा हिसाबै जोंनिफ्राय सासेबो थाङाखै। आरो हायोब्ला बिथांमोना दिनैनि गेजेराव भिडिअ क्लिप खालामनानै जोंनो देखाय बबे सावगारिनि पिक्सारनि भटार्सआ BPF भटार्सआ UPPL-आव थांदों। मैयानि थाइखाजरा रायन' क्लाबाव जि प्रग्राम जादोंमोन फोथाराव देखायनो हायोबा देखाय। बिथांमोना ससियेल मिडियायाव गोबां होयोमोन, नाथाय ओइदिनखालिनि जि प्रग्राम बेनि जेबो जों इसेबां ससियेल मिडियायाव नुनो थाङाखै। आरो नोंथांमोनाबो मिथिगौ, रायजो राजाबो गासिबो मिथिगौ, जाय बिथांमोना ससियेल मिडिया नायो।